खाथियाव फै मामा मामा जोबोद गिनाय मोनबाय आं बोरै रैखा मोनबावगोनथाय बेनि आखाइनिफ्राय इशा नों आंखौ जोबोद गिदिर थक्का होबाय ना जोबोद गिदिर फिसा फिला नङा बियो जोबोद गिदिर आं एसे गोसोआव डाउट दंखायोमोन जे नों आंखौ बिदि खालामनो हागौ थेवबो आं नोंनि सायाव फोथायनाय लाखिदोंमोन नों आंखौ थक्का होबाय नोंसोरनि नखरा आंखौ थक्का होबाय नों बायदि मानसिखौ थक्का होआब्ला मा होनांगौ खोनासं डक्टर आंहा नोंनि सायाव एसेबो गोजोननाय गैया नोंनि सायाव आंहा एसेबो अननाय गैया बिनिखायनो आङो नोंखौ जौ लोंहोनानै निसायाव फोनांनानै आं न'आव फैबाय मासे गोदै मिलौसोदों नोंनि बे रावा आरो फंसे खोथा खोनासंबाव आंनि जानाय लोंनाय आंनि गाबनाय मिनिनाय आंनि थांना थानाय लामा आरो आंनि गोजोननाय गासैबो रोनजोंल' रोन नङाब्ला आंखौ रावबो आंगो खालामना लानो हानाय नङा जि दिनफोर आं नोंजों दङमोन आं नोंजों दंथाबोसोमोन नाथाय आंनि गोसो गोरबोआ नोंजों गैयामोन दान्दिसे हां खनसेबो गासैबो नोंजों गैयामोन रोनजोंसो दङमोन लाजियासै नों सासे डक्टर जालायनानै आंनि फिसाजोआ मा गोदै राव बुंगासिनो नोंहा एसेबो गियान गैया आंनि फिसाजोआ रोनजोंसो गोसो दङ आरो रोनजोंसो गोजोननाय दङ नोंजों एसेबो गोजोननायानो गैयाब्ला नों मानो एथ'ग्राब जबरदस्ति खालामनो नागिरदों जबरदस्ति मालायनि गोसो गैयैखौबो लाथाबनानै नों मा गोजोननाय मोनो इसा नों आंजों गोजोननाय गैमाराथ' आंखौ नों लामाराथ' खोनायाखै नामा नों आंनि साया मा बुंदों मा खोथा खनले सोंबाय थानांगौ लाजिनाय गैया नामा नोंहा मामा फाग्ला जायाखैथ' बियो गाबखोसो ना मिनिखो बेलाय जानो गाबदोंबो मिनिदोंबो दां जागोन दे इसा जागोन नोंहा जुदि आंजों एसेबो गोजोननायानो गैलाब्ला जागोन दे थादो र' जोबथा मोनसे बाथ्रा बुंनो दंबावो इसा नों जे आंजों हाबा जानायनि फावथिना खालामबाय जोबोद मोजां रोंदोंमोन नोङो थेंक इउ आंखौ थगायनायनि थेंक इउ हे गसाइ डक्टरा बुजिमारबायदां बुजिथोंसै थांथोंसै दे बियो आरो खोनासंबावलाय इसा नों रोनजोंनो हाबा जामारसिगोन दा जादो रोनजों नोंजों हाबा जानानै रुजु रुमु संसार जादो आंबो आशीर्बाद होयो थेंक इउ बोर होनायनि थाखाय नों दासो बुजिनो हाबाय डक्टर राजा थेंक इउ बुजिनो हानायनि आरो रोनजों आंजों नोंखौ खौसेथि खालामना होनायनि थाखाय थेंक इउ डक्टर राजा थेंक इउ नोंनि जिउआव जेब्लायबो गोजोननाया थाफ्लायबाय थाथों थेंक इउ होदों आंखौ थेंक इउ होलायदों मालाय दे थादो गोजोनै थादो आं दिनैनिफ्राय नोंसोरखौ जेबो डिस्टार्ब खालामला थादो थांमारबायना बे डक्टरा थांमारबाय बियो थांमारदोंना थांमाराखै बियो थाङाखै बायदि मोनदों आं बेखौ माबा मोनसेसो खालामनो नागिरबावाखैथ' बियो बिनि बुंनाय रावफोरखौनो साबजायै मोनखादों आं मामा डक्टरा थांबाय जानांगौ थांनो होदो मामा नाहरबाय थानो नाङा फैदो मानसिया सानसेल' गाज्रि जानो हागौ मानसिया सानफ्रोमबो गाज्रि आखलै थाबाय थाया सानसे सोलायो आंहा फोथायनाय दङ डक्टरा मोजां जागोन सानसे थेंक इउ वाह हौवाबो हिनजावबो थेंक इउ आंखौ थक्का होनानै बिसोरो थेंक इउ होनब्लानो मा आंखौ सोलायदों बायदि मोनदों नामा बिसोरो मा सानना लादों बिसोरो आंखौ ओरैनो हगारगोन बायदि मोनदों इसा नों बेटि गवाथ' आंखौ गोदै बुरखायनानै बुवा गोदै सिमां होनानै गोदै थांखि होनानै बिमा बिफाखौ खेनसे जेलाव नाहैनायावनो बिमा बिफाखौ जेलनिफ्राय थंब्लेट आरो रोनखौ बिदाय होगोनो बियो आंजों हाबा जानोसैखायनो बेखौ बिदाय होनोसैनो बेखौबो थंब्लेट आरो आंखौबो मा सानदों बिसोरो मा सानदों
नोंसोर थगायबानो आं थगायजागोन आंखौ एसेबां जाम्बा मोनदों आं जुदि एसेबां थगायजाग्रा जाम्बा मोनबा आं डक्टर साख्रिखौनो मोननाय नङामोन इसा इसा आरो रोन जा नोंसोरो सानबैसे मिनि खुसि आंखौ थक्का होनानै संसार जानो हायो जा सानसे सानसे आंसो मोनथिसिगौ आरो सानसे मा खालामगोन दायो बुंथ'लासो आङो थेंक इउ होलायदों आंखौ थेंक इउ बिसोर थेंक इउ होब्लानो दे मा आं दलद थागोन सानदों नामा थाया नाय नोंसोरो नाय हाबाब आबा सना आंनि फिसाया टिभियावबा मा नुदों हारसिं एसेबां मिनि सोलायदों आबा अखाफोर मा नायदों नोङो माबालाय नायफेरै हनै आं बायदि उन्दै गथ'फ्रा गरायजों जि गेलेदों आं बेखौनो मिनिनो खादों आयै ए नंगौना आफा अखाफोर नों दहायनिफ्रायनो टिभि नायबाय थाबाय दायो दसे फरायनोसै फैदो आफा आयै आं दिनै फरायनो गोसो गैया आफा नों गासैखौबो मोजां मोनो नों फरायनो होनोब्ला फरायनायखौलाय नों मानो एथ'ग्राब बायो आफा आइलाय आं फरायनायखौ बिराद बरिं मोनथारोलै आयै खोनासं आफा अखाफोर मानसिया गासैखौबो मावनो नांगौ बबेखौबा मोजां मोनो बबेखौबा गाज्रि मोनो बिदि जानो नाङा आफा अखोरां नों जेरै ना बेदर जानानै मोजां मोनो नों जेरै गेलेनानै मोजां मोनो नों जेरै फिल्म नायनानै मोजां मोनो बेबायदिनो फरायनायखौबो मोजां मोननांगौ आफा अखोरां दानि बे जुगाव लेखा फरा नङाब्ला संसाराव थांना थानायनिबो जेबो बेसेनानो गैया बायदि जानानै फैबाय नों संसाराव थांनानै थायोब्ला संसाराव मानसिफोरजों सिनाय जानोब्ला नों सासे फरायनाय गिदिर मानसि जानो नांगोन अब्लासो नोंखौ गासैबो बुहुमनि मानसिफोरानो सिनायगोन नोंहा जुदि लेखा फरायनाय गैयाब्ला नोंखौ बे मुलुगाव रावबो सिनायनाय नङा आरो नोंहा बे मुलुगाव जेबो बेसेनानो थानाय नङा नंमारगौ ना आयै औ आफा बिनिखायनो नों जेरै जानो लोंनो नायनो गेलेनो मोजां मोनो बेबायदिनो फरायनायखौबो मोजां मोन सेथियावनो फरायनायखौसो दोनग्रो आबा दे आयु सोरांस्रि मालाबानो दंफैखोमायो नोङो फै दासो सफैदों आं सोरांस्रि मा खबरखौलाय मा होननो आरो दे मोनसेनि सायाव मोनसे आंनि नखरनि जेंना जेंसिफ्रानो जोबला माथो इसाया न' सफैबाय ए दे हामथारबाय दे इसाया न'आव सफैबाय जोंनि भेजाला जोबनो हमबाय नाथाय गोदान भेजालसो ओंखारगासिनो माथो आरो माथो जाखो सोरांस्रि आइलाय नों दा टिभिखौ बन्द खालामदो आं नायनो बाबाय जागोन दे आफा माबाहाय दे नों खबर मोनदोंना मोनाखैथाय जोंहाना माथो अलंबारा तामिलनाडुआव हिनजावजों गोरजिया थांबायनो आयु बिदिसो जाखोमानानै दङ हामा आंखालिथो न'आवलाय मा खमि जानायनिथो हिनजावजों थांफानांगौ जाखो बेलाय आयु आदा अलंबारा गोरजियासो थाहैबाय होमबा ए माथो दावखायाबो सफैबाय दे जिराय दावखा गोबावबो जाबाय जों लोगोखौनो मोनलायखायाखै जिरायदो दे दसे रायलायदोनि दे नोंसोरबा बिलोगो मा रायलायबाय था बाजै आजाव खोरामालाय टिभि नायनानै दासो ओंखारलांदों थांनाय रुमाव उन्दुहैदोंसो दां नायहैथां हा मानोथो बिदि जाखो नोंसानि नखरालाय मोनसेनो नोंसानि नखरखौ सानसे समाव आं थेर बेथेर गावस्राजोबगोन बायदिसो मोनबायहाय खोथाया बेनो आंबो बेखौनो नुहुरबाय ओमफ्राय नै दे आइजों आफाजों माबा मोनसे जालायदों बायदि मोनखादों आङो आफाया न'आव दङ आइया साननैसोआनो जाबाय आइया बबेयाव थाबोदों आफानाव सोंबाबो आफाया खोन्थानोनो हाया माबा दग' मग' गिलुं जायो आइनि खोथा सोङोब्लानो नै आरो माथो खोथा खोनाबावखो औहाय दे माबा मोनसे जाखोमानानै दङ ओइ दे आं आइखौ नागिरनो सानदों नों आंजों मदद होफागोन नामा जागोन दे मानो सहाय होआ जानो दा खोथाया बेसो बबेयाव नागिरलांगोन जोङो नाथाय सिरिसो नागिरगोन आफानो मिथिहोआ जों सानैयादि आइखौ नागिरदों बा आइया जे बहाबा गोमानानै दङ बे खोथाखौ नोङो रावनोबो दाखोन्था नोंनि बिखुनजोनोबो दाखोन्था नोंनि बिखुनजोनि खुगायाबो बारा मोजां नङा जागोन दे बिदिब्ला थादो दे आं थांनोसै गाबोन अखानायब्लानो जों नागिरलांगोन दे र' सोरांस्रि नों गोबावजों दिनैसो फैदों जाहानाव साहा खापसे लोंलांदो दे नांलायला दे फुदुंनो नांला आं थांनोसै दे नों लोंलाबालाय बिसानि नखराबो आरो मोनसेनि सायाव मोनसे जोबनायानो जाला सान्थियानो गैला बिसानि नखराबो मानो बिदि जालांखो ना सोरनिबासो गाज्रि नोजोर नांबाय नङा बेखौ सोरनिबा गाज्रि नोजोर नांबाय होननानैबो बुंनो हाया
गाज्रि नोजोर नांबाय होननानै बुङोब्ला जोङो डाइरेक्ट दायना दायनिनि खोथायावसो थाङो। जोंनि बे गाज्रि नोजोर होनायानो मानसिखौ जोबोद खैफोदाव लाबोयो। गाज्रि नोजोर होनाय लगे लगे सोरहाबा माबा मोनसे एसे एनै बेमार जादोंब्ला डक्टरनावथ' दिन्थिला, डाइरेक्ट दायना दायनिखौसो सानो। सोरबा आंखौ नोजोर नांबाय, दायनि रायबाय, दायना रायबाय बिदिसो थाङो। बेनिखायनो आं सानो गाज्रि नोजोर होनाय शब्दआ जोबोद गाज्रि। गाज्रि नोजोर होनायखौ नोंथांमोना मा बुजियो, मा सानो कमेन्टआव खोन्थाहर दे। मालाबा मालाबा जोंनि खाफालनि लिरनायजोंबो जायो। गसाया गासैनि खाफालाव लिरना हरदों। सोरबा जोनोम जानानैनो थैयो, सोरबा बोराय बुरि जाना थैयो, सोरबा सेंग्रा सिख्ला बैसोआवनो थैयो। थैनाय थांनाय मानसिनि सुखु दुखु गसाया खाफालाव लिरना होनाय बायदिनो जायो होननानै आं सानो। नोंथांमोना आं साननाय बायदि सानो ना साना अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। नायगिरिफोर निमाहा बिनो सानो आं बे साननैसो भिडिअखौ गुसुं गुसुं लानानै फैनो गोनां जादों माखासे समनि आंखालनि थाखाय। गोबाङानो मिथिखायो जे आं सासे हाबा जानाय आइजो आरो आंहा सासे फिसाला दङ। जायफोरा हाबा जाखाबाय बा गथ' गथाय दङ बिथांमोना मिथियो जे सासे गथ' थायोब्ला बेसेबां समनि आंखाल जायो। गथ'खौ नायहोनाय, जाहोनाय, लोंहोनाय, बेखौ फुथुनाय, गथ'फोरखौ खेलायनाय गोबां सम थायो। बेनिखायनो आं बुङो लोगोफोर, आंहा फिसाला दङ नालाय, दा फिसालाजों आं समखौनो होनो हाख'वा जायो आरोना। बे साननैसोबो आङो फिसालाजोंनो जोबोद बेस्थ'। बेनिखायनो आं फुथुलाखौनो बनायनो सम मोना बायदि आरो। स' लोगोफोर अब्लाबो दिनै नोंथांमोननि थाखाय गुसुं भिडिअ लानानै फैबाय। आं आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो आंखौ जेब्लायबो बेबायदिनो अनसायगोन होननानै आं फोथायो। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला प्लिज लाइक कमेन्ट खालाम आरो जायफोरा दाबोसिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर। बिदिब्ला गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेदो ना मा बुङो? बाय बाय लोगोफोर गासैनिसिमबो।